खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 निफ्राय नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि फोरोंगिरि लिरगिरि समाज सिबियारि रुंसारि नीलकमल बसुमतारीनि दिनै सारादु। बे सारादुजों लोब्बा लाखिनानै बिथांनि मुङाव गोसोखां बिजाब आरो बिथाङा लिरनाय बिजाबखौ दिनै गोथारै बेखेवनाय जायो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारीया नुजाथिनानै बिजाबखौ बेखेवनानै होयो। जोंनि मोनसे रिपर्ट। नीलकमल बसुमतारीनि गोसोखां सावगारिखौ बेखेवो तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिसदा नार्जारी। रुंसारि नीलकमल बसुमतारी गोसोखां बिजाबखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथाङा आरो नीलकमल बसुमतारीनि गावनि सोरजि बिजाब सोरांसि सिमांखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी बिथाङा। जोंनि बाथ्राखौ मोजाङै मैदेरा गाबो उदाल मानसि गिबिया गाबो रोङाफा बोराय। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावदोंमोन बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हरेश्वर नार्जारी, गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लहित ब्रह्म, रङिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि खगेन चन्द्र बर', बर' थुनलाइ आफादनि मिरु सोद्रोमा लक्षीधर बर', तामुलपुर जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि रन्दि चरण बर', तामुलपुर जिल्ला हाखा साहित्य सभानि आफादगिरि मदन महन शर्मा, बाक्सा जिल्ला असम साहित्य सभानि आफादगिरि प्रजेत डेका। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि, तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि, दारकुसि दखरा एबसुनि आफादगिरि, बेनि अनगायैबो गोबां बायदि आफादनि दैदेनगिरि, समाज सिबियारि, फोरोंगिरि, थुनलाइगिरि, ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव नुजाफैदोंमोन। रुंसारि नीलकमल बसुमतारीया बिथाङा सासे लिरगिरि एबा सासे थुनलाइगिरिल' नङा, बिथाङा समाज सिबियारिमोन। बिथाङा गोबां समाजारि आफादफोरजों लोब्बा दंमोन। बिथाङा समाजारि आफादफोराव बिबान लानानै मावलांदोंमोन। बेबायदिनो 1984 मायथाइयाव दारकुसि बड' इउनियननि हांख्रायनायाव दारकुसि गोजौ फरायसालिनि बर' बिजोंनि फोरोंगिरि 1980 निफ्राय 2003 मायथाइसिम PTCAनि सासे मावथिमोन। 1991 मायथाइयाव गायसनगिरि लेङाइ आफादगिरि दारकुसि बिया बाथौ गौथुमनि 2007आव दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि महरै सायख'जायो। 2012 मायथाइसिम दारकुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि मोननै सम एबा मोननै मावख' सम आफादगिरि बिबान दंमोन। 2009 मायथाइनिफ्राय
2011 तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिमोन। 2012 इं मायथाइनिफ्राय 2019 इं मायथाइसिम लेन्थ्रियै 4 बोसोर तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन। 1988 इं मायथाइनिफ्राय 1992 इंसिम रङिया साब डिभिजन बड' एग्जाम बर्डनि लेन्थ्रियै 6 खेब गाहाय नेहाथारिमोन। 1997 निफ्राय 2004 सिम दारकुसि दालाइ प्रागज्यतिष बेंक अखम ग्रामीण विकास बेंकनि कास्टमार फरामनि आफादगिरिमोन। 2015 मायथाइनि जानुवारिनिफ्राय 30 जुलाइ 2016 मायथाइसिम दारकुसि गोजौ फरायसालिनि बिबान मोननाय गाहाय फोरोंगिरिमोन। 2013 मायथाइयाव दिहुनजानाय दारकुसि गोजौ फरायसालिनिफ्राय गिबियै दिहुनजानाय आलारिनि सोरां खुगा लाइसिनिबो मासिगिरिमोन। 2017 मायथाइयाव दारकुसि बिया बाथौ गौथुमजों दिहुनजानाय राजखुंग्रि खुगा लाइसिनि नैथि बिसाननिबो बिथाङा सासे मासिगिरिमोन। बिसम्बि दालाइ आफादनि एबा बिसम्बि बिजाबनि मासिगिरि महरै दंमोन केशब दैमारि, गाहाय सुजुगिरि महरै दंमोन धनिराम स्वर्गियारि, सुजुगिरि महरै सानसुमा बर' आरो जिन्टु बर'मोना। रादाबा एसेनोसै। नोंथांमोनाबो नोंथांमोननि जायगानि ओनसोलनि रादाबफोरखौ नोंथांमोना दैथायहरनो हायो जोंनि रादाब सुजुगिरिनिसिम। जोंनि रादाब सुजुगिरिनि वाट्सएप नाम्बारा जादों 70020740222। गोजोन्थों।